खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो खुलुमहरबाय। आं दिनै नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ बानायनो गोनां जाबाय। दिनै आंनि हासबेन्डआ थांनाय जुलाइनि 14 थारिखनिफ्रायनो सरकारि डक्टराव आंनि हौवाखौ आं खिथिदोंमोन। डक्टरानो जेबो बेमारखौ हमना मोनैनि थाखाय गुवाहाटिसिम लिरना होनाय लाबोबाय थानाय समावनो एम्बुलेन्स ड्राइभारा बिनि गोसा सिरियासखौ नुनानै बायहाथानि सिगनेस हस्पिटालाव सोनानै जोंखौ दोनफैदोंमोन आरो ओमफ्राय अपारेसनाबो दा जाखांबाय। ओमफ्राय दा मानसिखौ आइसिइउआव बेसेबा गोबाव दोननाय जादों। बुंबाय मानसिखौ न'आव लांनो हासिगोन होननानै, नाथाय दा फैसाया 5 लाख जानानै दङ। फैसा गैयिनि थाखाय आं आंनि हौवाखौ बायख'नो हायाखै। न'खरनिफोराबो बुहुत हरबाय, दा फैसा फैनायनि जेबो लामायानो गैला। अन्नानै रायजो राजा नोंथांमोन आदै मादै आंनि फंबाय बिनानावखौ अन्नानै थाइसे थाइनै बयबो सहाय खालामहरदो, जाहाथे आं आंनि हौवाखौ न'सिम लांनो हायो। बेसे हायो लोगोफोर बे भिडिअखौ ओरैबायदि शेयार खालामना हो जाहाथे बयबो भिडिअखौ नुनानै जि एसे हायो थाइसे थाइनै डनेसन जाहाथे माइनाव स्वर्गियारि बिथांनि हासबेन्डआ जाहाथे अपारेशन बिबुआ गावदों होनदों आरोना, बे अपारेशन जानायखौ जाहाथे बयबो सापर्ट मोनो आरोना, जाहाथे बिखौ न'आव लांनो हायो। बेनिखायनो बे भिडिअखौ बेसेबां हायो लोगोफोर शेयार खालामना हो आरोना, जाहाथे बयबो बर' रायजो राजाफोरा नुनायनि आरोना। लोगोफोर जों बयबो बर' रायजो राजाफ्रा खौसे जानांगोन आरोना लोगोफोर। जोङो दुखुनि समावबो खुसिनि समाव जों बयबो खौसे जानांगोन दै लोगोफोर। आं बेखिनिखौनो बुंबाय आरोना। हेलौ लोगोफोर, वेलकाम टु माय इउटुब चेनेल। नोंथांमोनखौ आंनि सनजित गयारि इउटुब चेनेलाव बरायना लाग्राय जाबाय। लोगोफोर दिनैनि टपिकआनो जाबाय जोबोद दुखुनांथाव आरोना लोगोफोर। नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेलाव नुनानै मिथिखागौ लोगोफोर, जोबोद दुखुनांथाव आरोना। जोंनिनो बर' सुबुं बिथांनि नामा जाबाय माइनाव स्वर्गियारि आरोना। बिथांनि हासबेन्डआ लोगोफोर लोमजानानै माने अपारेशन जानानै बायहाथा हस्पिटालाव दं आरोना। स' लोगोफोर आङो नोंथांमोननो सिगाङावनो भिडिअ क्लिप देखायबाय लोगोफोर। नोंथांमोना नुखाबाय जानांगौ लोगोफोर बिथाङा नोंथांमोननो मा फोरमायदों। स' लोगोफोर बिथाङा जोबोद दुखुनांथाव आरोना, रायजो राजानाव मदद बिदों आरोना लोगोफोर। स' लोगोफोर आं आसा खालामो जोंनि आंगोनि बर' रायजो राजा नोंथांमोना माइनाव बसुमतारी नङा, माइनाव स्वर्गियारिसो। माइनाव स्वर्गियारिखौ जाहाथे सापर्ट खालामगोन, जाहाथे बिथांनि हासबेन्डआथ' माबा बायहाथा हस्पिटालावसो दं नालाय, बिथांखौ जाहाथे बायहाथा हस्पिटालनिफ्राय न'आव लाबोनो हानाय केपासिटि खालामना होगोन। बिथाङा गावनि चेनेलावबो, बिथाङाबो इउटुबार नालाय, बिथाङाबो गावनि चेनेलाव माखासे रायजो राजानाव मदद बिदों, डनेसन बिदों आरोना। स' आंबो आसा खालामो नोंथांमोनखौ बयखौबो आरोना, रायजो राजाफोरखौ जाहाथे बिथांनो डनेसन होयो आरो जाहाथे बिथांनि हासबेन्डखौ न'आव लाबोनो हानाय केपासिटि खालामना होयो, बिथांखौ सापर्ट खालामो। आं बेखौ बयनिसिमबो रायजो राजानिफ्राय गुरै आर'ज गाबनानै आंबो नोंथांमोनाव आर'ज खालामनानै सापर्ट खालामनो थाखाय आङो नोंथांमोनखौ खावलायदों आरोना लोगोफोर। बिथाङाबो माइनाव स्वर्गियारि बिथांबो सासे जोंफोरबायदि जाखांफुनाय इउटुबार आरोना। स' लोगोफोर आङो आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव बिथांनि इउटुब चेनेलनि लिंकखौ होगोन। नोंथांमोना बिथांनि चेनेलाव थांनानै भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय लोगोफोर, अब्ला नोंथांमोना बुजिनो मोनगोन आरोना जाथाया माबोरै जामारखो आरोना लोगोफोर। स' लोगोफोर आङो बेखिनिखौनो बुंनाय जाबाय आरोना। स' बिथाङा गावनि भिडिअआव एकाउन्ट नाम्बारफोरखौ होना होजोबदो आरोना, जाहाथे रायजो राजाफोरा बिथांखौ सापर्ट खालामगोन होननानै। स' लोगोफोर आंनि मिथिनाय मथेथ' बिथांनि हासबेन्डआ अपारेशन जाबाय, बायहाथायाव हस्पिटालाव जादों होनदों आरोना। ओमफ्राय दायो आइसिइउ रुमावबो दोननानै गोबां माने 5 लाख रांनि गोनांथि होननानै बिथाङा बुंदों आरोना गावनि भिडिअआव। आं भिडिअ नायबाय थादों आरोना लोगोफोर, आंबो नायबाय। स' लोगोफोर नोंथांमोनाबो सापर्ट खालामदो आरो आं आसा खालामो नोंथांमोना बयबो बर'जों बर' अनलायलायगोन, बर'जों बर' सापर्ट खालामगोन होननानै आं मिजिं खालामबाय आरोना लोगोफोर। स' जोबोद दुखुनांथाव आरोना लोगोफोर।
स' लोगोफोर बिथाङा जोबोद दुखुयै बिथाङा गाबै गाबै बुंदों आरोना स' नोंथांमोना सापर्ट खालामगोन होननानै आं आसा खालामो आं लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो आं आसा खालामो नोंथांमोना बयबो माइनुस स्वरगियारि बिथांखौ सापर्ट खालामगोन होननानै गोजोन्थों जै बर' हारिनि